लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो खनसे आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनानै लानानै फैलायबाय लोगोफोर आसा खालामो गसाइनियाव गासिबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ आरोना आं भिडिअ लाबोयाबो बहुत दिन जाबायमोन आरोना लोगोफोर दिनै आं लाना फैलायबाय जोंहा दिनै आर'ज लादो आरोना न'आव आर'ज होगोन बेखौ नोंथांमोननोबो एसे देखायलांनो सानबाय आङो दायो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना बिदिबा ओरैजा नै मैगं हागासिनो आरोना मैगं हागासिनो ओमफ्राय बिथिंजा फुजा होनो थाखाय नारेंखल खुसेर बेफोरबायदिनो प्रसाद माबागासिनो आरो ओरैजा नै बाथौ दुमगासिनो आरोना आमाइमोना दायो आङो बुंबाय थाला आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादोल' बोराइ बाथौ सोरजिगिरिनो दिन्थिहरदो अननानै जोंनो आफा सोरांनि लामा दिन्थिहरदो अननानै जोंनो आफा सोरांनि लामा बोराइ बाथौ सोरजिगिरिनो अननायनि गिरि होनना सोरांनि गिरि होनना अननायनि गिरि होनना हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिनो गैया जोंहा गोजोन सोरां बुहुमा खोमसि जोंनि थाखाय आफा
दायो आर'जाबो जोब्बाय आरोना ओमफ्राय दायो नै बिदि जागासिनो आं भिडिअखौ एसांनो मोजांनो लानो हायासै आरोना लानाय जायासै बेसेबांखिनि हादों बेसेबांखिनिखौनो आङो देखायनाय जाबाय आरोना लोगोफोर आरो ओरैजा नै लाब्रा संगासिनो ओंखाम लाब्रा दालि बिदिनो संगासिनो आरोना बिथिंजा ओंखाम होगोन नालाय दिनैनि भिडिअआ बेसेनोसै आरोना लोगोफोर भिडिअआ जुदि गोरोन्थिफोर बुंफ्लांदोंबा नुदोंबा आसा खालामो नोंथांमोना बयबो निमाहा होगोन